बयनिख्रुइबो आगु सोरगोआव खामिना गाव सोरजिनाय बिफां लाइफां जिब जुनार आरो मानसि गासैखौबो सान हर गावनि गोथार मेगन आरो गुवार गोसोजों नायना बेंनानै लाना लोगोसे जोथोन लाग्रा बि इसोरा मान आरो समायनाय जाथों आरो दिनैनि गोथार सानजों लोगोसे गाहाम रादाबखौ नेनानै थाग्रा लोगोसे मोजां मोनग्रा आरो इसोरजों सामलाय जाग्रा मानिजाथाव गेदेमा उन्दै गेदेर साफ्रोमनिसिम नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय आंनि इसोर होनाय गोसो गोरबोजों नोंथांमोन साफ्रोमनोबो फुंबिलिनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ बयनोबो जासिग्रहरनाय जाबाय। जों दिनै नायगोन एबा सोलोंगोन मोदोम आरो जिउआव सिरि मोननायनि बाथ्रा माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 26 बालाब 41 सिरिनि सिरि मोननानै था आरो आरज खालाम नोंसोरो आनजाद लानायाव गोग्लैयै बादि इसोरा गाव थांखि लानानै सोरजिनाय बुहुमनि गासै सुबुंफ्रा गाव गावनि गोसो बादि मावनाय आरो आखल आखुजों फोरबुनि सिगाङाव फाफ आरो दाय जाजोब्बायमोन। बे गोरोन्थिनि जुनै मानसिया हायावबो आरो सोरगोआवबो इसोरनि सिगाङाव मान सन्मान खोमानानै लाबायमोन। बे गोमालांनाय मान सन्मानखौ रैखाथि खालामफिननो आरो सैनांनोसै जिउखौ बासायैनि सिगां जिसुआ माखासे गावनि सोलोंग्राफोरखौ लानानै गेतसेमानि हाजोआव देहेन एबा आरज खालामनो थांदोंमोन। बे समाव सोलोंग्राफोरनो बे बाथ्राखौ प्रभु जिसुआ बुंदोंमोन। इसोरजों अनजाग्रा लोगोफोर, बुहुमाव जों मोननै बिसयखौ लानानै सिरि मोननांगौ। नम्बर 1 मोदोमनि सिरि मोननाय, नम्बर 2 जिउनि सिरि मोननाय। बे मोननै बिसयनि सायावनो जों गुसुङै नायगोन एबा सोलोंगोन। नम्बर 1 मोदोमनि सिरि मोननाय। नायदे जसुआ 10 बालाब 4 सिरिनिफ्राय 8 सिरि, दानियेल 3 बालाब 16 सिरिनिफ्राय 18 सिरि, माथाइनि 24 बालाब 43 सिरि। जेब्ला आमरारिनि साबा राजाफ्रा जसुआनि रायजोखौ गाग्लोबनो थाम-थिम जायो अब्ला जसुआया गावनि रायवतफोरखौ लानानै इसोरजों लोगोसे सिरि मोननानै थादोंमोन। फोरबुजों खांजाग्रा मानिजाथाव नोंथांमोन, जोंनि संसाराव थांनानै थानायावबो गोबां रोखोमनि मोदोमाव सैनायफोर सफैगोन। बैफोर मोदोमनि खैफोदनिफ्राय रैखाथि मोननांगौब्ला नोंखौ सोरजिग्रा बि गोथां इसोरनि बाक्यखौ नखराव आरो गोसोआव दोननांगोन। अब्लासो बैफोर मोदोमनि खैफोदनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। नायदो गितफोरनि 121 नाम्बारनि 3नि बि सिरिनिफ्राय 4 सिरि, गितफोरनि 145 नाम्बारनि 19 सिरि। नोंखौ पहेरा होग्राया थेनथ'नाय नङा आरो उन्दुलांनायबो नङा। इसोरजों अनजाग्रा लोगोफोर, नों आरो नोंनि नखरनि जनै फोरबुआ उन्दुलांनानै दं नामा? नोंनि जनै फोरबुनि उन्दुलांनाया मा? नायदे बोसोन बिजाब 1 बालाब 24 सिरिनिफ्राय 29 सिरि। आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै, बेनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन अब्ला आं मिनिनो मोनगोन। जेब्ला बारहुंखा बादि सैनाया सफैगोन अब्ला नों आंखौ गाबज्रिगोन, नाथाय आं सेंनाय नङा। नखराव बेबादि आगोर मोनै जादोंब्ला नों आरो नखरनि जनै फोरबुआ उन्दुलांदों। बेखौ नों सिरि मोननायजों फोजानांगोन। बेनो नम्बर 1 मोदोमनि सिरि मोननाय। नम्बर 2 जिउनि सिरि मोननाय। ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर, जों बयनिबो जिबनाव थांखि एबा मिजिं थानांगोन आरो बुहुमाव खामिनाय जाय सुबुंफोरनि जिबनाव थांखि एबा मिजिं गैया, बैफोर सुबुंफोरनि जिबना बैथा गैयै गोजावलांनाय गंसे नाव बादि। आरो नोंहा जिबनाव मुंबो थांखि गैयाब्ला गियानि बान थांखि गोनां सुबुङा नोंखौ लांनानै गावनि थांखि आरो मिजिङाव बाहायहैगोन। बेनिखायनो जिबनाव थांखि आरो मिजिं लानानै जेब्लायबो सिरि मोननो नांगौ।
नायदे 1 सामुएल 1 बालाबनि 11 सिरि, जनानि 3 बालाब 5 सिरि, 1 पेटरनि 5 बालाब 8 सिरि। हान्नाया गोरबोआव गथ' गोमाजानाय सासे दुखुथिया सांग्रेमा आइजोमोन आरो बिहा मोनसे फोरबोनियाव गिदिर फोथायनाय दंमोन जे आङो जिउआव सिरि मोननानै जेब्लायबो फोरबोनियाव आरज खालामगोन आरो आं दुखुथियानि आरजखौ इसोरा सानसे खोनासंनानै गोरबोआव गथ' गोमाजानाय सांग्रेमा मुंखौ सोलायगोन आरो आंखौ मिनिग्रा सुबुंफोरनि गेजेराव आंनि मेगननि मोदैखौ फोरबोआ फुगारनानै होगोन। इसोरखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन, जोंनि इसोर खुलुमनाय आरो नखर खांनायावबो बै दुखुथिया हान्ना बादि बोर आरो धोरोमनि आखल आखुआ गोमानानै दं, जेरै गोरबोनि बिसाफ्रा बिफा बिमाखौ खुसि खालामनो हायाखै आरो बिमा बिफायाबो बिसाफोरखौ फोथायलायनो हायाखै। अनजाग्रा लोगो नोंथांमोन, आंनि नखराव सैनाय एबा दुखुआ मानो फैफ्लायबाय थायो नों बेखौ दाबुं, नाथाय नों बुं बेफोर सैनाय एबा दुखुआ मानो आरो बबेजों फैनो मोनखो, अब्ला नों आरो नखरनि गोरोन्थिखौ हमदांनो हागोन। नायदो नुजाहोजानाय 2 बालाब 5 सिरि, बिनिखायनो नोङो बबेनिफ्राय गोग्लैबाय होननानै गोसोखां आरो गोसो सोलायनानै सिगांनि हाबाफोरखौ मावदे। इसोरजों दैदेनजाग्रा नोंथांमोन, नों जेब्ला माबा मोनसे थांखिखौ लानानै मोननो जुनै जुजिनायजों खारो आरो बे खारफुनायाव गोग्लैब्ला सिखांनानै खारफिनो बादि नोंनि इसोर फोथायनायावबो बेबादिनो सैनाय आरो दुखुआ सफैगोन, अब्ला नों जिउआव सिरि मोनना इसोरखौ लानानै जुजिफिननांगोन। नायदे 2 सामुएल 12 बालाब 20 सिरिनिफ्राय 23 सिरि, जेब्ला डेभिडआ बेथसेबाजों सासे गथ' मोनदोंमोन आरो बे गथ'आ जब्रा जादों, गथ'नि मुङाव डेभिडआ देहेन एबा आरजआव थादोंमोन, नाथाय इसोरनि जबान बादि गथ'आ थैदों। गथ' थैखांनायनि उनाव डेभिडआ गावखौ इसोरनि सिगाङाव सानफिनदों आरो इसोरखौ लानानै फोथायनायाव जुजिफिनदों। अनजाग्रा आंगो लोगो नोंथांमोन, नोंखौ खुसि खालामग्रा सम्पति गोमालांनायनि सायाव जेसेबां नोंहा दुखु थायो, बेनिख्रुइ बांसिन नों सिरि मोनाब्ला इसोरा दुखु मोनसिनो। मानोना इसोरा गस्ला नङा, गोजांबा गानजानाय, गोलोमबा खुजानाय। अनजाग्रा लोगोफोर, इसोरखौ फोथायनाय आरो जिउआव सिरि मोननाय आखुआ नोंखौ आरो नोंनि नखरखौ फोजोबस्रांनाय लाबोआ, बे आब्रुथिया लाबोयो नोंनि जिबनाव आरो नखराव लाब एबा उदांस्रिसो। नायदो गीतफोर 34 नम्बर 7 सिरि, फोरबोखौ गिग्राफोरनि सारिगिदिं बिनि आरफुआ बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो। जोबथारनायाव आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ धैर्यनि गेजेरजों खोनासंग्रा साफ्रोमनिसिम जासिहरबावबाय आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।